Hello लोगोफोर गुड मर्निं दिनै फुंजानि ब्लग्स लानानै फैलायबाय लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ आंना गारामाया मोजां नङा दे लोगोफोर ओमफ्राय नै जों दिनै मोनसे प्रग्राम फैदों आरो आं नोंथांमोननो प्रग्रामखौ देखायनो नाजागोन ओमफ्राय प्रग्रामा मानि बेफोरखौ नोंथांमोनहा आंजों लोगोआव थाबाय थादो आंनि ब्लग्सआव मा होनोमोनलाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नोंथांमोनहा होमबानो मिथिगोन आरोखि ना मानि थाखाय दिनै मा प्रग्राम जानो नागिरदों लोगोसे ओमफ्राय बिराद दुखुनांथाव आरो दिनैनि प्रग्रामा नोंथांमोनहा नायबा नुगोन नायबा मिथिगोन रेजिस्ट्रेसन बानायसै जों दा नै रेजिस्ट्रेसन बानायग्रोनांगौ जाहैदों प्रग्रामनि थाखाय दिनै गोबां सिगां समाव आंखौ गोबां हेफाजाब होबोनाय मानसिफोरखौ लोगो मोनगोन ओमफ्राय गुड मर्निं सार ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय गोबां मानि आंखौ बेमार जानायाव हेफाजाब होनाय बिथांमोनखौ लोगो मोनगोन आरो ओमफ्राय नोंथांमोननो आङो देखायबाय थालांनो नाजागोन ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोनहा जोबजासिम नायलां बिराद दुखु नोंथांमोनहा नायनानै निस्सय दुखु मोनगोन जागोन ओमफ्राय बिराद दुखु नांथावथाव आरोखि ना हेन्डिकेप डिपार्टमेन्टनि माबा MLA आरोखि बिसोर दा ओमफ्राय माफ्लार सोनो नागिरबाय बिसोरखौ आर'नाइजों बरायग्रोसिगोन ओमफ्राय सासेया टेकनिकेल अफिसार आरोखि नैबे गुफुर गाननाया टेकनिकेल अफिसार एजुकेशन हम लोगों को मिलना चाहिए और जो लेडर जो बनाया है ये आगे जाना चाहिए तो ये सब कंसेप्ट सोच के उन लोगों ने बनाया था। थैंक यू। तो आगे बढ़ते थैंक यू itu pola saat itu belek-belek paper kora uthai kine ekelo kore mane atha mari atha di kine itu pura mari dong नोंखौ नुदोंमोन ओमफ्राय रायलायनो हायाखै नै आब' सिगाङाव लोगो मोनखांबाय ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो हायाखैमोन आङो दा माबा जाबाय चेनेल खुलिदोंना दा रायलायसै आब' मोजाङै आब' बावथिना बायदिसो नुबाय आं नोंखौ एक्जिबिसन बेयो माने आखाइजोंनो बानायजोबनाय लोगोफोर बेना आखाइजोंनो बानायजोबदों गथ'फोरा आरोखि ना बिसोरो बहुत मोजां पेन्टिं बानायदों आखाइजोंनो बानायजोबदों आरोना आंना गारामाया बिराद डिस्टार्ब होबाय लोगोफोर কি বুজাব বিচাৰিছে মানে এনে মানুহ দেখিলে তো কালাৰ বিলাক এনেকৈ উল্টা পাল্টা কৰি দি ৰাখিছে আছে এইটো অৰ্থ আছে অৰ্থটো মানে এক্সপ্লেনেশ্যনটো আমাৰ লাইব্ৰেৰীত আছিলে এইটো কালেক্ট কৰা নহ'ল এইটো Very good.
स्क्रेट और मोजां पेन्टिं नै नोंथांमोनहा नायनो हागोन हेन्डिकेप जाय बिथांमोनहा जेनेबा आथिं आखाइ गैयाबाबो बा माबा हेन्डिकेप जानानैबाबो माने फरायनो हायो बा ब्रायहानि दुनियाखौ नायनो हायो बा मानसिफोरबायदि माबानो हायो बेखौहाय माने दिनैनि बे मिटिंनि गेजेरजों बा बे प्रग्रामनि गेजेरजों देखायनो नाजादों आरोखि ना ओमफ्राय बिराद मोजां डेक'रेसन खालामदों बहुत मोजाङानो जादों ओमफ्राय बिराद मोजां नाय बे बायद'खौ बे सासे हेन्डिकेप जानानैबो बियो माने गाव जब मावो माबा बेहा गथ'बो दं आरोखि ना ओमफ्राय गथ'आबो देरबायनो माबायदि थ' बेफोरबायदि माबाखौ माने हेन्डिकेपफोरखौ जों सनमान होनो रोंनांगौ बा जेरखम नर्मेल मानसियाहाय फरायनो चान्स मोन्दों बा गेलेनो चान्स मोन्दों बा माबा मोनसे मावनो चान्स मोन्दों बा जेनेबा बिसोरखौबो बिसोरबायदि हेन्डिकेपफोरखौबो मावनो बा फरायनो बा बे ब्रायहानि दुनियाखौ नायनो थाखाय खाबु होनांगौ आरो बेनि थाखायनो दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों ओमफ्राय नै हेन्डिकेप जानानैबो बा एथबां मोजां माबा पेन्टिं बानायदों जे बे माने एकदमबारे नर्मेल मानसिफोरबायदि बिसोर बानायदों बहुत मोजां बिनि मोनफ्रामबो पेन्टिङाव आरोखि ना मोनफ्रामबो पेन्टिङाव मोनसे बेहाय माबा मोनसे हाबनानै दं आरोखि खिन्थु जों बुजियाखै आरो बेखौ ओमफ्राय माने दहाय एसे सिगाङाव बुजायनानै देखायलांबाय बे पेन्टिंनि माबाजों मानसिफ्रा बेखौ साननो हागौ बे ओरैनो आखिलाबायनाय नै बेफोरखौ खिन्थु बेयाव मोनसे माबा हाबनानै दं आरोखि ना बेखौ देखायदों आरोखि देखायनो नाजादों बे माबा पेन्टिंनि गेजेरजों ना जिस माता पिता ने मुझे जन्म दिया इस सुंदर संसार में लेके आया मैं उस माता पिता को सबसे ऊपर मानता हूँ यही दोनों प्रभु के बराबर है ओके धन्यवाद गासिबो हेन्डिकेप होनबा नोंथांमोनहा मिथिखायो जानांगौना माने जायफोरा मेगनखौ सोरनाबा मेगन थाइसे गैया बा सोरनाबा खोमा खोनाया बा सोरनाबा आथिं आखाइ गैया बेफोरखौ गासिखौबो लानानै हेन्डिकेप बुङो आरो दा बिसोरनिनो थाखाय मोनसे प्रग्राम आरोखि दिनै ना गानखौथ' बुजिला खिन्थु बिराद मोजां मोसादों लोगोफोर मिक्स वो सुनता नहीं है घर पे फैमिली पे तो हम लोग उसको सोच के कि उनको एम्पावर करें उसको आगे लाए और उनके अधिकार में काम करें तो यहाँ से हम लोग का स्टार्ट हुआ AIET मैं ज़्यादा नहीं बोलना चाहूँगी जैसे कि ज़्यादातर आप लोग को पता ही है क्योंकि आप लोग हमारे प्रोग्राम में हमेशा आते हैं मैं और once again I would like to thank our guests तो I think इस प्रोग्राम को आगे लेके जाने के लिए मैं प्रगति एज अ होस्ट I want to call her अহাৰ বাবে बहुत धन्यवाद मोर नाम प्रगति कलिता मैं गुवाहाटीर পৰা আহিছো আমি অলপ AITৰ লগত মিলি একেলগে কাম কৰো আৰু তেওঁলোকে প্ৰত্যেক বছৰে আজিৰ দিনটো উদযাপন কৰে কিন্তু কেতিয়াও আহিব পৰা নাছিলো আজি আহি বহুত ভাল লাগিছে ভাউতিনাই ক'লে যে বহুত মানুহ আহিব পৰা নাই কিন্তু মই দেখিছো যে বহুত মানুহ আহিছে তো আপোনালোকক আহাৰ বাবে বহুত ধন্যবাদ কাৰণ সকলো কাম সাইডে সাইডত থৈ বহুত কিবা কিবি কৰি আজি আহিছে নহয় আপোনালোক ইয়াতে এটো দেখাই যে আপোনালোকে কিমান ভাল পায় এই অনুষ্ঠানটোক ভাউতিনাহঁতক समायनाহঁতক কিমান মৰম কৰে দীপালি অঞ্জলি সকলোকে গতিকে আকৌ এবাৰ ধন্যবাদ আজি আমাৰ মাজত
দিগম্বৰ ছাৰ অহাৰ বাবেও ধন্যবাদ আৰু জাহাংগীৰ হুছেইন ছাৰ আপোনালোকৰ সময় উলিয়াই অলপ সময় আমাৰ লগত থাকিবৰ কাৰণে অহাটো বহুত ডাঙৰ কথা আমাৰ বাবে আৰু আজি বেলেগ এখন ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা ধুবুৰী ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰাও আমাৰ মাজত ইক'চিষ্টেম প্ৰটেকশ্যন ট্ৰাষ্ট বুলি সংস্থা এটাৰ পৰা আহিছে এটা টীম আপোনালোকৰ লগত একেলগে আজি দিনটো উদযাপন কৰিব তো খুশবুক দা আপুনি যদি ইয়াতে আহিব পাৰে আমি ভাল পাম অমিতাভ দা আপুনিও আপোনালোক দুগৰাকী আমাৰ লগত মঞ্চলৈ আহি অলপ কথা পাতিলে ভাল পাম এওঁলোকে ধুবুৰীৰ চাপৰ ইয়াৰে ওচৰ চাপৰৰ এটা সংস্থা আছে সৰু সৰু ল'ৰা ছোৱালীৰ লগত পঢ়া শুনাৰ অলপ শিক্ষাৰ ওপৰত কাম কৰে তেওঁলোকে বহুত বছৰৰ পৰা কাম কৰি আছে মই আজিৰ কাৰণে আমাৰ কাৰণে আজিৰ দিন আৰু কালিৰ দিন itu mane बहुत important दिन बोली आमी भाबी नायलाय बे सासे हेन्डिकेप जानानै माने बिराद गावनि लाइफआव एन्जय खालामो आरोखि बे नङा जे बेना आं हेन्डिकेप आंखौ थानांगौबा बे ब्राह्मणनि दुनियाखौ नायनाङा बा जेबो फरायनाङा माना बिदि साना आरोखि बियो लोगोफोर नै बे गथ'नि मेगनाबो नुबावा थाइसे फाथासे नुथाय आरो उन्दैनिफ्रायनो दा बिमा बिफाया बिराद मोजां खालामनो बा अपारेसन खालामनो नाजादोंमोन ओमफ्राय जायाखैनो 18 इयार्स नङाबा जाया होननानै बुंनाय जायो नै ओंखाम जानो फैबाय दाना लान्च टाइम जादों लोगोफोर बेनि उनाव प्रग्राम स्टार्ट जाफिनगोन ओमफ्राय बिदिनो डिसेबिलिटिफोरनि थाखाय मानि माबा डिसेबिलिटि होनबा नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ ना बिसिनि गेम बायदिसिना बानायदों ओमफ्राय बानायबावगोन आरोखि लान्चनि उनावहाय ओमफ्राय दहायोहाय माबा जादोंमोन जाहैदों साइकेल रिलि जोंथ' लोगो मोनस्लाबफैयासै फुङावहाय आरो गोबां मानसिफोर आं बिराद लोगो मोनदों बेयाव प्रग्रामाव फैनानै बिराद खुसि आङो मानो होनबा आंखौ सिगाङावहाय हेफाजाब होनाय गोबां मानसिफोर लोगो मोनदों ओमफ्राय नायदो नै लोगोफोर लान्च हटेलावसो जाहोबावदों दामिनो गेम गेलेनो नागिरदों डिसिप्लिनफोरखौ गेम गेलेहोगोन आरोखि ना गेम गेलेहोगोन गेम गेलेनो नागिरदों मा निउ गेम्स जरा लांनांगौ आरोखि गेम गेम खोलै मोना आरोखि बिदि थाबायनांगौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बहुत इन्टारेस्टिं जागोन ना इन्टारेस्टिं मोनदोंना नोंथांमोनहा बेयाव मोनसे मिनिं दङ थारमाने बै ट्रलि होनानै जेनेबा बय सापर्ट होलायनांगौ बेफोरबायदि माबा मोनसे ओंथि दङ बै हिनजावफ्रा गारदोलाय बैसोर नारदोलाय बिसोर नारदोलाय स्टार्ट गेम स्टार्ट बेयाव मोनसे मिनिं दङ लोगोफोर दा नोंसोर नायोबा नुगोन माने बुजाय माने बे माबा हेन्डिकेपनि माबा नालाय माने बेयावहाय बैहाय ए नाम्बारनिया बियाव हैगोन बिनियाहाय नारगोन बिनिया नारबाय हनै ओमफ्राय बैसोरखौबो बिसोरो नारनानै लांगोन आरोखि ना
थ' बेहाय मिनिं दङ बेनि फुल मिनिंखौ आङो मोजाङै माबा मोनथिला आरोखि ना टाइमानो अभार जासिगोन बिसिना थिखोनो हाला जारौ मोनहा थिखोनो हाला चलो चलो थानो थिखोनो हाया थिखोनो हागौमोन माने माबा जादों लानाया जायाखै चलो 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 गुड गुड जइन जा जइन चलो स्टार्ट बढ़िया बढ़िया नारना हो चलो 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 पीछे पीछे जाओ घर में जाला लोगोफोर आंना एकदमबारे इन्टारेस्ट ना लोगोफोर गेमा इन्टारेस्ट प्राइज होगोन बिसोरनो जाय फार्स्ट थाङो बिसोरनो प्राइज होगोन गाबोनसो मोनसिगोन मा प्राइज मोनगोन बिदिसो जानांगौ दा जइन जानांगौ दे जइन जा बरिया बरिया बिदिखौ जोंसो पइन्ट होगोन ना जोंसो बुंगोन पइन्टखौ गुड चलो रेडि फाफ्लियाव लायाखै मोजां जायाखैलै मोसानफ्रानो जायासै फाफ्लियाव लायाखै चलो उठाव नै बिसिनासो जाबावगोन दा बुरै मानसि चलो चलो बरिया बरिया हाया होननानै बुंखानाङा हायोसो होनजोबखानांगौ सब खामानिखौ हाबासो हायो बरिया लेडिसफोरना गार्लसफोरना साबसिन जादों दै गार्लसफोरना साबसिन जादों हेलौ लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननो आङो जा हायो बेखौनो देखायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो अननानै हेफाजाब होगोन होननानै ओमफ्राय बेसेबां दुखुनांथावना लोगोफोर माने जों गासिखौबो डिसेबिलिटि बा हेन्डिकेप जोङो बिदि साननो नाङा आरोखि ना जायफोर डिसेबिलिटि बेफोरखौ जों हेफाजाब होनांगौ बा हेफाजाब होनो हानायखिनिखौ जों हेफाजाब होनांगौ थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोबसिगोन आरोखि नै गेमा सोलिगासिनो दं दाबो थेवबो आङो मोनसे मिटिं दंबावो फिसानो बेनि थाखाय आं थांग्रोनोसै थ' लोगोफोर थेंक इउ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जाबाय बाय